हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय बरायनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै आं दा नै लामा थांगासिनो मायाव थांगासिनो होनबा थांनो नागिरदों मायाव खानाय सिननो लोगोफोर खानाय आं थांनो नागिरदों आं खानाय हानो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नङा होमबा आं बबे दखान थांनानै माने बबे नाफिदआव थांनानै माने खानाय खानायखौ हाहैगोन नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ BMW लाना फैदोंलै नैया BMW जोंना ओंखाम संग्रानि BMWखौ लाना फैदों आङो लामाया माने लामाखौ गोदान खालामनो नागिरदों जोबोद गुवार खालामदों आरो लोगोफोर मोनफैबायलै दखानाव मोनफैबाय नैया नाफिदआव खानाय हाजासिगोनलै लोगोफोर दिनैनिफ्राय खानाय हाजासिगोन खानाया थांसिगोन दिनैनिफ्राय खानाया थांसिगोन रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने खानाया जोबसिगोन दिनैनिफ्राय लोगोफोर खानाया खारसिगोन जोंना पार्किं गारि लोगोफोर नैया बे BMW जों फैदों आङो आंना BMW ओंखाम संग्रानि जोंना ओंखाम संग्रानि बाजार खालामग्रा बे BMW जोंनो फैदों आङो लोगोफोर खानाय सिननानै फैबायलै खानाय सिननानै माबायदि नुजाखो खानाय सिननायखौ माबायदि नुखोनाय दा लोगोफोर मोजांसो जाबाय ना गाज्रिसो जाखो बुंहरदो कमेन्टआवहाय माबायदि नुदों खानाय सिननायखौ लोगोफोर थान्दाबो जाबायनो मोनानायखाय मोनगासिनो जोंना रुमखौ लोगोफोर मोनगासिनो दाहा थांगासिनो दाहा कौन है ये लोग कहां से आते हैं रुम मोननोसै लोगोफोर रुम मोनबाय रुम मोननानै दा दसे ओंखारलांगोन दखानावहाय बारहावा जानो मोनाबिलिनि रुमाव थांना फैग्रोनि नै ओंखाम संग्रानि BMW खौ दोनना फैग्रोनि रुमावहाय बेनिफ्राय जों आरो फैनोसै गारिजों बास मोनफैबाय रुम